गोथाव जाखागोन ना रायजोफोर। फान्थाव भाजा एवदों नै रायजोफोर। हेल' लोगोफोर, नै बेरेफुंजानि मादैया बिमादैमोन अमा आदार हैनायखौ नायनो थांसै दे रायजोफोर बारियाव। फुंजानि थार दे रायजोफोर। सिखारनाय लोगो लोगोनो साहा लोंखांनानै बोथिसे होग्रोनो नागिरबाय अमा आदारखौ। आंबो नायफानोसै। आङो बारा बेफोरखौ थाल गैया जायो। अमाया बेसेबां देरदों बेसेबां मादों दिनै नायनोसै टाइम मोननायखाय बारियाव। अमा आदार होलायबाय रायजोफोर जोंहा नै मर्निंआवनो। अमाया नायनाय लेंग्राबो दं रायजोफोर जोंना मासे लेंग्रा। थ्रिसायाबो जोंहा अमा आदार होनायखौ नायबावबायना। ओरैनो दा नै हा सैमा नै थ्रिसा ओरै खालामद'। हेल' होनदो लोगोफोरखौ होना हा ए आं फिसा मोखांखौनो सुदोंना सुवाखैथाय मर्निं। जुलु मुलुआबो नायफैबावबाय नै जोंहा अमाखौ। नै लेंग्राबो दं जोंना अमाया। जुलु मुलु नायफैजोब्बाय हनै गासिबो सैमा सैमि। बैसागुनि मासे जाहैबाय रायजोफोर। बैसागुआव जानोबा फैदो सोरबाफोर जानो लुबैदोंबा जोंनि अमाखौ। गावनिखौ दोननानै बेहा सेलाय फैलायबाय। थारना बिसोरो। हेल' लोगोफोर, गिबियावनो आं दिनैनि दिनावबो नोंसोरखौ अननाय सिबिनायखौ जासिहरगोलायबाय दे। आसा खालामो दिनैनि दिनावबो नोंसोर बयबो मोजाङै दं होननानै। मादैयाबो दासान्दि एसे मोजाङैनो दङ। सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदानफोर हाबबाय बायदोंबा अननानै साबस्क्राइबफोर खालामहरलायदो। मोजां कमेन्ट्सफोर लिरहरलायदो दे लोगोफोर। मादैनि भिडिअ'आथ' बिदिनोसै, बिदिनो संनाय जानाय न'खरनि फेमिलि सोर मा जादों सोर बहाय थांदों बेनोसैना रायजोफोर। मादैया दिनैनि दिनाव मा देखायहरनो हायो नोंसोरनो देखायहरनोसैलाय। जोंना मास्टार बाबुआ बाजाराव थांदों, मा लाबोयो नायनोसै दा। जा लाबोयो बेखौनो संनोसैलाय ना रायजोफोर। नायलांबाय थादोलाय मादैनि भिडिअ'खौ। नै लोगोफोर जोंहा बाजारनिफ्राय फैबाय मास्टार बाबुआ। नायनोसै दाना मा मैगं लाबोदों। नायदो सनाफोर, आंनि बिजायंआ नायनाय नै आंनि बिजायंफ्रा माबायदि। नै थलुवार लालायलायबाय सना। नाय थलुवारजों मा खालामनो नागिरखो बिजों। नाय देखायहरदो दे। सोरखौ? आयै दादा फाथुआ मा खालामदों? हा? अननो नागिराखै? आयै नोंखौ? आयै मा खालामदों? दादा फाथुआ अननो नागिराखै? ओंखायनो मानसै सिखाजों दाननोसै दादाखौ। हामाहाय सना। नुबाय गथ'फ्रा माबायदि गावखौ बिदाया दर मारिदों नालाय। बिमादै सासेनि फिसालाया नैबे उन्दैनिया नै माबायदि दाउलेबा जोंना। आयै सनाफोर नै दादा दराखै आं दरा दादा मानो मारिखो ना? हेल' होनहरदो बयखौबो। नै हेल' होनहरदो बयखौबो। रायजोफोरखौ हेल' होनहरदो। लोगोफोर होनदो। माबायदि नुबाय उन्दैफ्रा जोंना। संनाय खावनायनि टाइम जालायबाय नालाय नै जोंहा बाजारनिफ्राय मा लाबोखो मास्टार बाबुआ नायनोसै दे रायजोफोर। मा ना लाबोदों नै। मिक्सार लाबोजोब्बाय नै फिथिख्रि एसे लाबोबाय। नैफ्राय मा ना दङ नायनोसैलाय दाना। नै बोथिया थुरि लागाय लथाय लाबोबाय। मैथा बांगालजों जानोसै बेखौ। मैथा बांगालबो लाबोबाय नै जोंहा माबायदि रायजोफोर मावथि गोजा नालाय। बाजाराव गायनानै दोननायखौसो जायोना जोंहा। नै मैथा गुबैबो लाबोबाय ना थ्रिसा। नों ना जागोन ना जाया मामि? जायो आइ सना। नै मैथाबो लाबोबाय।
गासिबो गोलावफोरनि बाजाराव गायनानै दोनखानाय थायोना रायजोफोर बेखौनो नै फान्थावा लकेल नामा बाल दिसि फान्थाव लाबोबाय नै आरो टमेट'बो लाबोबावबाय नै न'निया दाबो मोनानो रायजोफोर जोंना टमेट'आ संनोसै दानानै बेखौ मैथा बांगालजों बिमादै उन्दैया सायथोंसै आंथ' ना सायनायाव बिदिनोखासै थ्रिसा आइ थ्रिसा आइहे थ्रिसा आयै आयै मा साहा लोंलायलायनाय हिनजाव जाखो बाल साहा लोंनो लुबैबाय नोङो हा साहा लोंनो लुबैबाय आयै बेरायनानै फैनानै दासो नै साहा नागिरफैबाय जोंना आयै मा जानांगौ बिदिजों थ्रिसा दे मामिया ना सायथोंसै ना ना एवबाय नै जोंहा लाबोनाय नाखौ मैथा बांगालजों जानोसै फ्राम फ्राम एवनानै बिराद टेस्टि जाखानोसै मादैमोनहा लकेल ना बिराद गोथाव मैथा बांगालखौ सायबाय नैयै मालायनायनि गायखानानै दोननाय जोंहा बिदिखौसो जायो रायजोफोर बाजाराव गायखानानै दोननायखौसो नायाबो दंबावो ओरै एवबावनांगौ नाखौ एवखांनानै लाग्रोबाय दाना मैथा बांगालखौ सेने ब्र' सेवब्र' होनोसै बुजिलायथारबाय नै मादैया मानसि बुरजानि नालाय जोंहा बुरजा नांगौ दिनैसो फार्स्ट जाजेननाय दे रायजोफोर जोंहा मैथा बांगालखौ होफामनानै होथोंसै दसे गाव गरमबाय थाथोंसै जोंना नै अरा ब्लाव ब्लाव होथारलायबाय ओंख्रिया मोनबाय रायजोफोर नै जोंना मैथा बांगालजों नाजों ओंख्रिया टेस्टि जानोसै नायनाय जोंना बेसेबां बुरजा नांगौना रायजोफोर लकेल फान्थाव लाबोनाय नै टेस्टि एवनानै जाबावनोसै फान्थाव भाजाखौ गोथाव मोनोना रायजोफोर सावबाबो गोथाव मोनोना बयबो सावनायखौथ' गोथावसिन मोनो थेवबाबो सावनाया एसे टाइम नांगौ नालाय जोङो थावजोंनो सेने सेवब्र' होननानै जाबाय हेल' रायजोफोर नै मादैया ओंखाम जानोसैलाय गोलावफोरनि मैथा बांगालजों नाजों गोलाव ओंख्रियानो फान्थाव एवनाय लाबाय बानलु सावनाय लाबाय जानोसै दे होख्लायनोसै मादैया दिनै ओंखामखौ थिगसे टेस्टि नै बिदैयाबो गसरलांजोब्बायसो रायजोफोर लखबजोबबाबो नायलांबाय थादो बिराद गोथाव जाखादों apa फान्थावखौ ha खांख्राइ खांख्राइ ना माबा नै नाथुरसो गिदिरखा बिदै बरहा जाबाय दे मादैया फान्थाव भाजाया जि गोथावखादे रायजोफोर लकेल फान्थाव नालाय
लादो सानडे स्पेशल जालायबाय दे रायजोफोर जोंहा दासो फोहांदों रायजोफोर दासो एसे एसे मादैया जि गांखायो फान्थाव भाजाखौसो जि गोथाव मोनदों आङो गोदैना रेसम जायासै जालायबाय Mana be mana? Enggak. Suri. Hah? Suri lokal nak. दाबायदियाव गोथाव जाथारोना रायजोफोर मैथा बांगाल ओंख्रिया Mami ambil cabang aku khas cuma na. Kamu nggak sih? जाखांबायानो मादैया ओंखामखौ नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन बाय बाय रायजोफोर